खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म बाक्सा जिल्ला एबसु आरो सालबारि दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुमाया सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सालबारि फरायसालिमानि गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 2 जानुवारिनिफ्रायनो सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्ला एबसुनि 20थि बोसोरसालिया जथुमा आरो सालबारि दखरा एबसुनि 24थि बोसोरसालिया जथुमाया हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आरज गाबनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि मुसुखाजों लोगोसे मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन आयदानि गेलेनाय बादायलायनाय, गुबुन गुबुन आयदानि थुनलाइयारि आरो हारिमुआरि बादायलायनायजों सानब्रैनि थाखाय बाक्सा जिल्ला एबसुनि 20थि बोसोरसालिया जथुमा आरो सालबारि दखरा एबसुनि 24थि बोसोरसालिया जथुमाया सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया मा बाथ्रा बुंलांखो फै जों आबुङै खोनासंनि। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा, लोगोसेयावनो सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 24थि बोसोरारि जथुमा। बे जथायै सालबारि फरायसालिमानि बे गेवलां फोथाराव सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंजादों आरो दिनै बियो नैथि सान आरो बे नैथि सानाव जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फुंबिलिनि आर'ज, बे आर'जनि हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय। लोगोसे जोंनि जे फिरफिला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे फिरफिलाखौबो जोङो बिरहोनानै लाबाय। लोगोसे जोंनि बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बेखौ बावजेनगिरि महरै जों मोननो हादोंमोन सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसाफोरनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बर' सार। लोगोसे जोंनि मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो बेखौ मावफुंदों जोंनि जिल्ला आफादनिनो लोगो आफादगिरि हांगामा बर' बिथांमोना। आरो नैबे हाबाफारिजों जोङो माखासे बिथांखि लानानै हाबा मावनो थाखाय थियारि जादों। मानो होनबा मेरु दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावखानाय जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय जे हाबाफारि, बेखौ बे बिथांखिजों दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावदों आरो साफ्रोमबो जोंनि मेट्रिक होगिरि आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होगिरि फरायसाफोरखौ लोगो हमनाय बे हाबाफारिया मोनफ्रोमबो दखरा, मोनफ्रोमबो दालाइसायाव मोनफ्रोमबो साफ्रोमबो फरायसानि न'खर न'खर थांनानै खौरां लाहैनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौब्ला दिनैनि जे नैथि सानाव सावरायनाय जागोन जे जोंनि गुन गोनां सोलोंथाइ मोनहैनांगौसिमनि थाखाय जोंहा मा बिथिङा जोंखौ होबथायो आरो माबे लामाजों जों थाङोबा मोनफुंनो हायो, बेनि थाखाय सावरायमेल दङ आरो बे सावरायमेलाव प्रफेसर जेडि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो गाबोनहाय जोंहा 5 जानुवारिनि बे 5 खालाराव गेवलां मेल थागोन आरो गेवलां मेलाव जोंनि गाहाय आलासि महरै मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिफान बर' बिथाङा बाहागो लागोन आरो मेल बेखेवगिरि हिसाबै बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' सारखौ जों लिंहरदों। बिथाङाबो बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। UG ब्रह्म मानगोनां केबिनेट मिनिस्टार आसामनि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बायदि जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारी सारखौबो जों लिंहरनाय जादों आरो बायदि बायदि जोंनि गेदेमा बिथांमोनखौ लिंहरनाय जादों। आरो दिनैनि जे नैथि सानावनो जोङो जोंनि बाक्सा जिल्लायाव गासै 2 APSC आनजाद उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ बरायगोन आरो बाक्सा जिल्लायाव खुंजानाय जुनिया जे रोंगौसा सायख' आनजाद, बेवहाय देरहासार जानो हानाय फरायसाफोरखौबो बेवहाय बरायनाय जागोन। दा बेबायदियैनो जोंनि दिनैनि आरो गाबोननि हाबाफारिया जालांगोन आरो लोगोसे गुबै हाबाफारि जाय डेलिगेट, जायखौ जोङो थान्दै मेलनि गेजेरजों माखासे फैबाय थानाय बोसोरनि थाखाय जों बिथांखि लानो गोनां आयदायाव जोङो सावरायनो माखासे थिखानानै लाखानाय जादों। गुबैयै जोंनि लाइमोनफोरा जि जेंनाजों मोगा मोगि जादों, जौ जुवा ड्राग्स, लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो लोगोसे जे जोंनि लाइमोनफोरा गावनि जे मान सन्मानखौ फाननानै इजि मानि आर्निं बा गोरलै फैसा आरजिनाय, बेखौ जों बोरै होबथानो हायो। बेजों लोगोसे जोंनि समाजाव नुजाबाय थानाय जोंनि बिमाफोरा, जोंनि न'खरनि जे बिमाफोर,
जाय समाव गथ' गथायखौ फोरोंनांगौ बे समाव जोंनि बिमाफोरा गुबुनजों खारनाय, गुबुनजों माने लांखार जानाय, गुबुनखौ लांखारनाय जोंनि बिफाफ्रा बेफोरबायदि थासारिया जोंनि समाजनि जे माने गुबुंले थासारि बेखौ जों बोरैहाय फोसाबनो हायो बेनि थाखाय माखासे बिथांखि लानानै जों खामानि मावगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा गोनांथार माखासे आयदाखौ लानानै थाम दान क्वार्टारलि जोङो माखासे सावराय मेलबो लानो नागिरदों बायदि बायदि बिथिङाव। आरो बेखौ जोङो नैबे थान्दै मेलनि गेजेरजों थि खालामगोन जाहाथे सावराय मेलनि गेजेरजों जोंनि माखासे एक्सपार्टफोरखौ लाबोनानै गुबुन गुबुन बिथिं रांखान्थि, जोंनि जे आबाद खान्थि, लोगोसे बायदि बायदि हारिमुवानो थानो हागौ, बे सोलोंथाइनि बिथिङाव थानो हागौ, बेबायदिखौ जोङो लानानै माखासे बिथांखि लानानै हाबा मावलांनो थाखाय जोङो थियारि जादों। जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि गेरेमसा माहारि दानाय बे थांखियाव जों जाहाथे मोनफुंनो हायो। गोबां उन्दै उन्दै फरायसाफोरा स्कुल ड्रप आउट जाबाय दं, मा फोरमायो नोंथाङा? उन्दै उन्दै फरायसाफोरनि स्कुल ड्रप आउट जानाय बे डाटाखौ जोङो लाबायनो थादों। आरो बेवहाय गोबांथार नङाब्लाबो जायफोर हाई सेकेन्डारिसिम मोनहैबाय, मेट्रिक होबाय, बिथांमोननिफ्राय फ्राय ड्रप आउट जानायखौ जों मेट्रिकसिम मोनहैनाय खेबसे फेल जायो बा खेबनै फेल जायो, बेनिफ्राय ड्रप आउट जालाङो। हयथ' हाई सेकेन्डारियाव जों मोनहैयो, बेनिफ्राय ड्रप आउट जालाङो। दा बे बिथिंखौ जों माखासे डाटा कालेक्सन खालामगासिनो दं। आरो बे डाटा कालेक्सननि गेजेरजों जों बिथांमोनखौ माबायदि राहाजों बिथांमोननो जोङो आरो फरायफिननायनि खाबुखौ होनो हायो, नङाबा बायदि बिथिङाव जोङो जाहाथे बिथांमोनखौ एंगेज खालामनो हायो, बेनि थाखायबो हाबाफारि माखासे जोङो रनसायनानै लाखानाय दङ। बेजों लोगोसे बेवहाय खावलायगोन जोंनि गारजेन बिथांमोनखौसो, जाहाथे जाय गथ'आ जोंनि गारजेनफोरनि आमोलाव सोलिगासिनो दङ, जाय फरायसाया जोंनि गारजेनफोरनि थाखा फैसाजों फरायनायनिफ्राय लानानै गावनि इन्जयमेन्ट खालामनायसिम बाहायबाय दङ, बै फरायसाफोरा जाहाथे गारजेनफोरनि आखायावनो, गारजेनफोरनि दिथायावनो जाहाथे सोलियो। जाहाथे बे फरायसाखौ गावनि गारजेनफोरनि सायाव जाहाथे बारहोलाङा, बांद्राय गावनि डिसिसन होनानै जाहाथे समाज बेरेखा खान्थियाव जाहाथे गफबा, बिनि थाखाय सांग्रां जानो थाखाय खावलायदों जोंनि गारजेन बिथांमोनखौ। आरो बिनि थाखायबो जों माखासे हाबाफारि लानानै रायजो राजाजों गामि आफादाव जों सावरायनो थाखाय बिथांखि लानाय जागोन।